थांबाय थानो सबाय काबेन खाथियाव थां गोबाल सुस्राबाय दि खामो दे खामोथ' दे मिनिना देखाबाय आं दिनै कर'ना टेस्ट नायजादोंमोनलै आसोलफोर रिजाल्टआलाय माथो ओंखारखो टिपा रिजाल्टआ दायोसो सफैदोंलै मेसेजाव दायोसो रिजाल्टआ नेगेटिभ जाथारदोंलै नै माथो मेसेजाबो सफैबाय लोगो लोगोनो नायनि र' मा फैखो रिजाल्टआ नेगेटिभ खाबे नायलाय टिपा जल्दि नै थौसा नायलाय मा मा लिरदों आं फरायनोबो रोङिया जाबायना माला नायनो मा लिरदों नै खोनासं गोदो स्कुल थांनो बा हाग्रा बंग्रायावसो दाउ गावना थायोमोन आं ओमफ्राय स्कुल गबा स्टुडेन्टफोरजों न' आराम फैफायोमोन आं ओमफ्राय नोंखौ नोंसा नुफालादिना जेबो बुङामोन नामा है बेलाय मा मिथिगौरा आंनि जा खायदा गोरोंखामोन ना बै समाव दासो सादा जायै जायै क्रेक बायदि जालांबाय ब्रेना POZ नंगौ VITIE postpone नोङो रिजाल्टआ postpone जाबाय ओइ बिगुरफोर लाबो मबाइला मा postpone बेलाय जोंफोरबादि टपार थानायाव मानि सिन्था लाबो बेखायनो नोंसोरखौ बुंबाय थायोमोन आलु जाबा सालु जायो होनना दाउ बिनिफ्राय गनानै बिग्लाबानो रायाखै बिनो बिराद दुगा दिमाग चाहिए दिमाग जो मुझमें वो तुझमें नहीं ulang फरायदो बहा दोङो ब्रा आसोलफोर थाइजौ खाजि जानो फै kita जाने काराय बाबा माफुला मोननाव फै दोन बिसोरखौनो जानो थाखाय लिंहरलायनांगौ औ माफुला नोंसा नांनानै होनोसै फैदो थ' आसोलफोर थाइजौ खाजिखौनो जाहैनोसै बाफुला मोननाव थुदो थांसै जाहैनोसै थाइजौ खाजिखौनो फै turunani message naik होननाया बादि बेफोरखौ नायबाय थायो नामा थौ जल्दि जानो लुगैथारबाय बाफुला नोंसोरथ' हानाखैबो लेबाखैबो बाहायल'सो मोनजागोनलै नोंसोरो दे लेप जल्दि जानोसै रानदो होद मा रायलायलाय ब्रा बेयावनो जमा जागोन आंनाव जुदि कर'ना पजिटिभ जायो होमबासो बिसोरनियावबो जागोन र' आसोलफोर आं जमा जाया इसेल' हर आंनो बे आसि गेजेराव सानाय नायनि ओइ राखें जाबा जायाबा था दे जागोन आं खाथि जब्रा नोंसोरलाय मा गोजान गरमफोरावलाय मा खाथि ब्रा ओइ टिपा नोंखौलाय कर'ना टेस्ट खालामदों होननाय खोनादों माथो रिजाल्टआ मा जाखोलै हा बावदोंसो आं दोहैनो नायनो नागिरबाय हर नायनो नामार नो लाबो हा पजिटिभ पजिटिभ
langsung kerap madu. Hut, kok kagak tahu nama apa? Hang mana bisa di biar. Hut, thang. Oh no. Sase nang lawan subai. Kau ni, kau